Hey guys, welcome to my YouTube channel. आंनि channel खौ गासैबो बनायना थांबाय। ओमफ्राय जों नै माने दिनै हाथाय खालामनांगौ आरोना। आनन्द हाथायाव थांबाय थादो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। माने गाइस लामाफोराबो गोजौ गाहाय गोजा आरोना। एकदम साइकेलजों सलायजाथावा। ओमफ्राय दैमा मोनसिगोन। बारा गोजान गैला। दैमायावबो साइकेलखौ बानायलांबाय आरो। माने दलंबो गैया नालाय। दा बाइक गिनो लागा जादों आरोना। मैदेर फैबाय थादों एकदम दैमा जिं जिं। माने हाग्रा गोजाना दैमाखै मैदेरा फैबाय थादों आरो। ओइखिजाय एकदम दैमाया मैदेरा फैबाय थादों माने गिथावना जाना दङ दिनै। हारसिंगा सायनाया जादों दा एकदमबारे। दैमा मोनसिगोन नै गोन आरो बेफोरावनो मैदेर फैबाय थायो एकदम माने गिथावना गोजा जंगल गोजा। ओमफ्राय आंना केमेरा बारा मोजां नङा बेनि थाखायनो भिडिअखौ मोजां क्वालिटि नुवाखै आरोना गाइस। जंगल जंगल मोर गैया रे। लामायाबो एकदम जंगलखौ थांनांगौ आरो माने मा दै हाग्रा नालाय दैमा जिंनि ओंखायनो बाइकथ' सिदाथ' दैमा मोनलासिगोन साइकेल बानायलांसिगोन एकदम बाइक गोलैगोन नै जंगल गोजा एकदमबारे जंगल जंगल जंगलनि लामाखौ फानांदों एकदमबारे बाव हारसिं फैबाथ' बाइक गिनो लागान दै बिथिं माने हरफोरावथ' फैनो हाखाया आरो सानाव बाइक गिनो लागा जादों एकदम माबा। थ' गाइस दैमा मोनबाय नै साइकेल बानायनोसै इयाव ओंखारनांगोन इयाव सलायजाया दैमा साइकेल बानखांसै आरोना एकदमबारे बार होनोसै एकदम जय शिव शंकर। सायाव गाखोनांगौ जाहैबाय आरोखि ना। अके गाइस मोनबाय नै एकदमबारे गोथौनिफ्रायनो बरिया थांबाय थादों साइकेला हारसिंनो पेडेल बारलांनायखै। स' गाइस नायलांबाय थादो हाथायाव बायनोसै आरोना न'निफोरखौ। दाउ बेफारि फाननो दाउयाव दा। स' गाइस मुला बायग्रोन दै मुला नांगौ जादों। गाइस थ' मुला बायनो दै Macam mana film ya? Rasa kari. Isi baik nama. Mula lagi besok mula. Halo bukan deh. Mula. Ini mana mana ke? Ayo kita cepat. Ayo mana kita masih. Bukan mulai gimana, Mas? Mulai kerja. Sini kan. Kita disuruh Sekom kalam de. Bazar. Nani noni nama? Noni.
Kayak gimana? Beli kelana na, gede na itu. Kejagan lah napa? Rong air dong, gede kelana. Oke guys, berak kelana. Samrang gupur. Wait, gimana macam itu tuh? Ada, pala. Itu lokal dugol huru. Olah kum tuh. Dorse gile bandur nih. Sana.